दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय साननैसो सिगां जों मोनसे गुगोल मिटनि गेजेरजों मावफुंनो लादोंमोन आरो बेयाव मोनसे थांखि लानाय जादों। बे 18 थारिखनिफ्राय फारियै 7 सान जोङो फरायसालिफोर फोसाबनाय जि हाबाफारि बेखौ लादों। मानोना गोबाव सम फरायसालिया बन्द थानायनि थाखाय फरायसालियाव हाग्रा दुफबजोब्बाय आरो गेजेराव गोलोम बोथोरनि बन्दबो फोसावबाय सरकारा। नाथाय बियो थांनाय 15 जुनाव गोलोम बोथोरनि बन्दआबो जोब्बाय आरो बिथांमोना फोसावबाय दि अफिसफोरा खुलिनो हागोन, लोगोसे अनलाइनजों बा माबा मोनसे थासारिजों गोरोबनानै क्लासखौ खालामनो बिथांमोना बिथोन होनायलाय फरायसालिफोरा हयथ' खुलिफिनसिगोन। दा बेखायनो जोङो फरायसालियाव गोबां हाग्रा थानायखाय दा फरायसालिनि हाग्राफोरखौ फोसाबनायजों लोगोसे सेनिटाइज खालामनाय जि हाबाफारि बेखौ लादों। लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा हारिमुनि फारसे खोथा बुङो जाबाय जोंनि फरायसानि आफादनि बिबानगिरि बिथांमोनानो खामानिखौ मावगोन। लोगोसे फरायसालिनि SMDC लोगोसे SMC आरो फोरोंगिरि बिथांमोनजों जयै मोनसे सांग्रांथिबो जों लानो नागिरदों, समाजारि सांग्रांथि। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा महामारि कर'ना भाइरासनि जि मोनसे गिख्रंथाव नैथि खेबनि साग्लोबसारनायाव आरो गभर्नमेन्टआ माखासे खानानै होनाय SOPखौ मानिनानै थानांनायनि थाखाय माखासे हाबाफारिनिफ्राय जों जानगाराव थानो गोनां जादों। जायनि थाखाय जोंनि समाजाव गोबां गाज्रि थासारिफोरा दिनै जाबोगासिनो दङ। बे बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेजों लोगोसे ड्राग्स एबा फेग्रा जिनिस बाहायनाय बे गोबां बारायनिफ्राय बारायनाय थासारि बारायगासिनो दङ। बेखायनो जोङो नैबेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों एसे सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। जे फरायसुला बा फरायसुलिफोरा आनजादखौ लानानै गोनो गोथो जानानै दङ, बिनि सायाव मा बुंनो सानो? बे HSLC आरो HS आनजादनि जि एग्जाम खुंनाय बिनि सायाव सरकारा जोंजों खनसे रायलायदोंमोन आरो बिनियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बिथांमोनजों बाहागो लाबाय। दा बिथांमोना आनजादखौ खुंनायनि थाखाय बिथांमोना खोथा होदोंमोन। बे गांथाम साबजेक्टआव खुंनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय बिनि उनाव आरो गांब्रै साबजेक्टआव खुंनायनि मोनसे खोथा होदोंमोन। नाथाय दाख्लैबावै साननैसो सिगां देहा बिफाननि मन्थ्रि लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरि बिथांमोना बुंबाय दि बे समाव दि आनजाद खुंनायनि जेबो थासारि जोंनि रायजोआव गैया आरो बेजों लोगोसे माखासे रायजोफोरा आनजादफोरखौ बिथांमोना अलरेडि केन्सेल खालामजोब्बाय। दा बेजों लोगोसे जोंनि रायजोआवबो बे आनजादखौ लानानैनो दिनै 3 बाजियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, आसु, बेजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ लानानै दाहाय सावरायनाय जागोन। दा बिथांमोना हयथ' आनजादखौ पस्टपन खालामनायनि खोथा हयथ' देहा बिफाना बुंदों आरो बेखौ लानानै बिथांमोना सावरायगोन आरो थांखि लागोन। जोंनिफ्राय जों डिमान्ड खालामदों आनजादा खुंजाथावना जुदि जायोबा जानांगौ आरो खुंजाथावना जुदि जायाबा फरायसाफोरनि मोजांनि थाखायनो मोनसे मोजां डिसिसन लानांगौ, जाहाथे बिथांमोननि मार्कशिटनि खोथा लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव मुं थिसननायनि थाखाय बोरै लागोन बेखौ मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो थांखिखौ लानो थाखाय खावलायदों। दाख्लै जे बासुगावआव जे गथ'फोरा जे प्रटेस्ट ओंखारदोंमोन एग्जामखौ जानो मोना, केन्सेल खालामनांगौ होननानै, बिनि सायाव मा बुङो? गोबां फरायसाफ्रा हयथ' आनजादखौ पस्टपन खालामनायनि खोथाखौ बुंदों। मानोना देहा सावस्रि बिफाना बुंदों दि बे समाव 18 बैसोनि गोजौनि जि मोनसे साग्लोबसारनाय थासारि कर'ना बे गोबां गिख्रंथाव मोनसे थासारि जादों। दा बेयाव गोबां फरायसुलिफ्रा गिनाय मोनसे फैदों। बेयाव लोगोसे बिथांमोना बुंदों जुदि आनजादखौ खुङोबा फ्राय 7 लाखसो मानसिफोरा गेदारिं जागोन आरो बे 7 लाखसो मानसिया जुदि गेदारिं जायोबा नैबे साग्लोबसारनाय जे COVID-19नि साग्लोबसारनाय थासारि बे बांद्रायनिफ्राय बांद्राय जानो हागौ। दा बिथांमोना बुंदों बेखायनो जोंबो खावलायदों जाहाथे आनजादा खुंनांगौ जुदि थासारियाव जुदि गैयाबा रायजोआव दा आनजादखौ पस्टपनखौनो खालामनांगौ। दा बेजों लोगोसे पस्टपन खालामोबा माबायदि थासारि लाबा फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन बेखौ थांखि लायो, जों बेखौ बुंदों। दा फरायसा बिथांमोनाबो बेखायनो हयथ' बिथांमोनाबो बेबायदि जि धरना खालामनाय बेखौ खालामदों बिथांमोना नैबे मोनसे गिख्रंथाव थासारिनिफ्राय गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय। आरो गोबां गोजौ थाखोनि मासिगिरि बिथांमोना बुंदों आनजादनि थाखाय जिउआ देरसिन, माने जिउनि थाखाय आनजादा देरसिन नङा। दा बे खोथाखौ बुंनाय बायदियै हयथ' बिथांमोना धरनाखौ होदों। बेखाय गभर्नमेन्टआ बेखौ मोजाङै जाहाथे डिसिसन लायो जों बेखौ खावलायदों। जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा बे 7 दिननि जे फरायसालि फोसाबनायनि हाबाफारि लादों बेयो खुब बाख्नायथाव आरो जाहाथे बिथांमोना इयुनावबो बे रोखोमनि हाबाफारिखौ लालांबाय थायो, बियो जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे
मोनसे माबा जाहैगोन माने इन्सपिरेसन जाहैगोन बेनि थाखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दिनैनि बे हाबाफारियाव माने बाहागो लाफैनाय जे सिडलिसिरां दख'रा बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे हाबाफारिनि सिङाव जि फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय बे हाबाफारिया दिनै जागायदों। जोंबो सिडलिसिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दख'रानि सिङाव थानाय नैबे उर्बुसि ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायदों आरो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो बेखौ सप्तासेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोबाव सम जोंनि ओनसोलाव कर'ना भाइरास थानायनि थाखाय जोंनि फरायसालिफ्रा बन्द' जानानै दंमोन। बन्द' जानायजों लोगोसे फरायसालिनि गासैबो ओनसोलाव हाग्रा दुंफबनाय क्लासरुमाव नोङो जाबोर जथर जानाय मैला जानाय बियो जानानै दङमोन। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव सरकारा फैबाय थानाय 22 तारिखनि उनाव माखासे गोदान एसअपि फोसावगोन। दा बिनि उनाव दिनै सरकारा बुंदों फरायसालिफ्राव माखासे अफिसनि खामानिफ्रा जागोन आरो लोगोसे फरायसाफोरनो अनलाइन क्लास बा बिदिनो गुबुन गुबुन फाउन्डेसननो हरनायनि गेजेरजों जिहेतु अफिसफ्रा खुलिसिगोन। दा बे समाव जोङो जाहाथे जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ मोननो हायो, हेल्दि इडुकेसन मोननो हायो, बेनि थाखाय जोङो दिनै फरायसालिफोरखौ फोसाबनाय जादों आरो बेजों खावलायनो लुबैदों जोंनि ओनसोलाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा माखासे मावनांगौ बिथांखि दङ होनब्लाबो कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय जों खामानि मावनो हायाखै। दिनै समाज फोसाबनाय, सोलोंथाइ फोसाबनाय बिदिनो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो खामानि मावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो लादों आरो बेजों लोगोसे आङो खावलायनो लुबैदों दिनै जोंनि दख'रायाव गोबां फरायसालिफोर दङ। दा बे फरायसालिफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै गंफ्रोमबो फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनाया सम्भब नङा। बेनि थाखायनो आं खावलायनो लुगैदों जाहाथे गावबा गाव गुदि फरायसालिफोराव गामिनि रायजो राजा आरो लोगोसे SMJC बिथांमोना गावबा गावनि फरायसालिखौ एसे साखोन सिखोन खालामनानै लायो। आं बेखौनो खावलायो। थेंक इउ।